हेलो लोगोफोर आंनि नार्जारी यूट्यूब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोबाय आरो आङो दा नोंथांमोननि गेजेराव मोनसे जोबोद इन्टारेस्टिं भिडिअ लाबोदों। दा भिडिअखौ जोबजासे नायलांदो अब्लासो नोंथाङा जायखिजाया मोनसे कमेन्टनि बिगोमा जानो हागोन। अब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर। आं दा न'निफ्राय ओंखारबाय, ओमफ्राय आङो दा गामिनिनो दुब्लियाव थांगोन। बोथोराबो जोबोर गरम। दा आङो बाइकजोंनो थांनोसै। आङो दा बाइकजों थांगोन जाहैबाय गामिनि दुब्लियाव। बिदिब्ला नायलांबाय थादो। फाइनालि लोगोफोर आं दा फैयै मोनफैबाय जोंनि गामिनि माइ गायग्रा दुब्लियाव, आरो आं भिडिअखौ नोंथांमोननो देखायलांनोसै। नायदो लोगोफोर, दामानि बियो जोंनि गामिनिनो माइ दुब्लि फोथाराव जुखाम आबाद मावनाय। जोबोद मोजां जादों बे जोंनि गामियाव फोनाय जुखाम आबादा। माने माइ आबादाथ' सिगाङावनो आघन पुस मासावनो हाखांनानै मारा होखांजोबनानै दैखोयो। दा बेनिफ्राय आरो गायफिननांगौ समाबो जोंना सफैथ'वाखै। दा बेनि गेजेरावनो बे जुखाम आबादखौ गामिनिनो सासे आबादारिया बे जुखाम आबादखौ मावदों। आं जुखामनि गेजेर गेजेरनो हाबनानै देखायलांनोसै। अब्ला नोंथांमोनहा गोसो होनानै नायलांदो। बियो गासै 5 बिगा जुखाम आबाद मावदों। दा जुखामाबो बिराद गिदिर गिदिर खुंजोबदों नै। गाहाय गाहायावनोथार जुखामाबो। आं फारि फारियैनो देखायनानै होलांजोबगोन। दा नोंथांमोनहा मोजाङै नायलांबाय थादो बे जुखाम आबादखौ। दा बिनिफ्राय जोङो उननि माखासे जेनेरेसन फंबायमोनहा बा जायफोरनाखि आबादारि बिथांमोन, बिसोरो गोनो गोथो जुदि साननाय दंब्ला क्लियार खालामनो हायो। बिनिफ्रायनो जोङो आबाद हिसाबै जोङो माइखौल' जोङो मावनांगौ बे नङा। माइ गायखांनायनि उनावबो जोङो जुखाम आबाद बा बायदि बायदि आबाद मावनानै जोङो मुलाम्फाखौ लानो हायो। दा नै बिनि बिथिङाव नोंथांमोनहा नुनो मोनबाय। आङो दा नोंथांमोननो शेयार खालामबाय। आङो जुखामनि गेजेर गेजेरनो थाबायदों। दा नोंथांमोननो आङो देखायगासिनो दङ मा रोखोम थासारिया दुब्लि बारियावबो दे जुखाम आबाद मावनानै आबादारिया गावनि जिउखौ दानो हायो। होमबा बेल' नङा, जोङो मोनसे हायावनो जोङो डाबल आबाद फसल मावनानै जोङो जोंनि न'खर सोलिनाय बा बायदि रांखान्थियाव जोङो मुलाम्फाखौ लानो हायो। बिराद गुवार, हाबबाबो हाबख'नो हाया। थेवबो आङो नोंथांमोननो शेयार खालामनानै होनो थाखाय गेजेर गेजेर हाबबाय। बिराद नै जुखामा बिराद मोजां जादों। बाहाय जोङो बेनिफ्राय जोङो हमदांनो हायो, माने जोङो सिगांनिफ्रायनो जोङो दुब्लि बारिखौ जोङो ओरैनो माइ आबादल' मावनानै जोङो नागारोमोन। ओरैनो बोसोरसेखौ जोङो मोनसेल' सिजेननि आबाद मावनानै जोङो थायोमोन। दा जोङो नुनो मोनबाय माइ दुब्लि फोथारावबो जुदि माइ आबाद मावखांनायनि उनाव जोङो बायदि आबाद मावनानै जोङो गुबुनफोरबायदि जोङो दावगानो हायो। दा बेखौनो बयबो आंनि फंबाय, बिदा फंबाय बा बिब' बिनानाव बा लोगो नोंथांमोन, दा नोंथांमोनहा नायनानै लादो। आरो जाहाथे सोरबाफोर गोनो गोथो जानानै दंब्ला, मावनो होननानै जुदि कनफिउस गोसोआव साननाय दंब्ला, क्लियारलि दा नुनो मोनबाय आबादा जोबोरैनो मोजां जादों। दा बेखौ नायनानै गोसोबायदि मावनो हागोन। दा भिडिअखौ नुनानै माबायदि मोनदों नोंथांमोनहा शेयार खालामदो, कमेन्ट खालामदो, आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै होदो।
दा आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनबाय। बाय बाय, गोजोन्थों।